दिनैनि बे हाबाफारिया जोंना बसाबिल गामियाव जोबोद मेहेरगोनां हाबाफारि जे हाबाफारिखौ नार्जारि फार्मा थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो मावगासिनो दङ जे गामि गामियाव हाबनानै आयुर्वेदिकनि जे ट्रिटमेन्ट आरो खाना फोथायनायनि जे धौ जोंनि गामि ओनसोलफ्राव बिनि माखासे एवारनेसखौ जों नार्जारि फार्मा खालामगासिनो दङ दा दिनैबो जे बेबायदि असिलायैनो बसाबिल गामियाव बसाबिल अन्थाइबारि गामियाव मोनसे जोङो आयुर्वेदिक मेडिकेल ट्रिटमेन्टजों लोगोसे मेडिसिन डिस्ट्रिबिउसन हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारियाव जोंनि बे ओनसोलनि गासिबो गियानि आरो बुद्धिजिबि बिथांमोना आंखौ बहुद सहाय खालामदों लोगोसे जोंना गावबुरा बिथाङाबो जोंनि बे मेडिकेल केम्प लाबोनायखौ बिथांमोना बाख्नायदों आरो बेबायदिनो डिमान्ड होबावदों सराइबिल ओनसोलाव इसिबांनाखि जोङो गभर्नमेन्टनि साइडनिफ्राय मेडिकेल जेसे सापर्ट मोननांगौमोन जों मोननो हायाखै बेखौ बिथांमोनहा बुंदों जेसेबां मोननांगौमोन आरो जेसेबां जोंनि ट्रिटमेन्टआ जानांगौमोन गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय बिथांमोना दासिमबो मोजां रोखोम मोननो हायाखै दा बेनिखायनो आं खावलायहरदों जिहेतुके आयुर्वेदिक ट्रिटमेन्टआ जोंनाव गोदोनिफ्रायनो सोलिबोखानाय मोनसे परम्परा बेयो बेसेबां बोसोरनिफ्राय सोलिबोआमोन जों बेखौ बुंनो हाया आयुर्वेदिक ट्रिटमेन्टआ जादों जोंना पार्मानेन्ट सलुसन जे सलुसना जोंनाव खनसेनो हामथायनायनि मोनसे राहाया दङ दा बेनिखायनो आं खावलायदों जोंनि गासैबो बे ओनसोलनि जाथि धर्म भाषा बयबो बिथांमोना जाहाथे गाव गावनि देहानि थाखाय ट्रिटमेन्ट लानो थाखाय आं माखासे एडभार्टाइजमेन्ट होनाय जाखायो सम सम बे एडभार्टाइजमेन्ट होनाय जायगाफ्राव थांनानै बिथांमोना जाहाथे गावनि ट्रिटमेन्टखौ लानो हायो लोगोसे जोङो देहाखौ थिग खालामबासो जोंनि मावनाय दांनाय जोंनि गोसो आरो मेलेमा सुख सान्ति खामानि मावनो हायो जुदि सुख सान्ति मावनांगौब्ला देहाखौ जुदि जोंहा थिग गैयाब्ला जोंनि मावनाय दांनायाबो सुख गैया जालाङो दा बेनिखायनो देहाखौ थिग लाखिनोबा देहाखौ गोरा लाखिनोब्ला जों जगाबो खालामनांगोन जों आयुर्वेदिक ट्रिटमेन्टखौबो जोङो सोलिनांगोन लोगोसे जोङो जोंनि देहाखौ गोरा खालामनानै संसार जानायाव जाहाथे जोंनो बोलो फैयो जाहाथे संसार जानायाव जोंहा सान्ति सुख फैयो बेखौनो आङो दिनैनि बे नोंथांमोननि चेनेलनि दारै गासैबो समाजखौनो आङो गाव गावनि देहाखौ गोरा लाखिनो थाखाय आं खावलायहरदों दिनैसिम जोंनि मेडिकेल केम्पआ बे जायगासिम 19टा जाबाय दा आंनि टारगेट दङ नार्जारि फार्मनि जानानै जे 50टा जायगायाव जोङो मेडिकेल केम्प खालामनो थाखाय थांखि लानाय जादों आरो बे थांखिखौ जोङो लासै लासैनो सर्ट टाइमनि गेजेराव जोङो कमप्लिट खालामनो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ दा बर्थमान जोंजों दंफायो डक्टर हिमांशु बुजुर बरुवा बिथाङा APSC आव जिहेतु पास जानानै दिनै माजुलियाव 20 बेडेड सिटनि सासे इनचार्ज दा बिथाङा जोंजों लोगोआव मावफायो लोगोसे डक्टर जयन्त बर्मन बिथाङाबो APSC आव पास जानानै दिनै जोंनि क'क्राझार जिल्लानिनो बिथाङाबो सासे रोंगौथि गोनां डक्टर बिथाङाबो जोंनि टिमाव हाबफायो बिथांमोना जगा गुरुकुल आसामनि जानानै आंजों सहाय खालामफायो दिनै आङो ओरैबायदि गोजोननाय मोन्दों गामिनि गावबुरा हिसाबै माने जोंनि गामियाव फ्रि बिदि मेडिकेल फैयाखैमोन दा फंबाय जोंना नार्जारि फार्माफ्रा माबाया जोंनावहाय दिनै ओरैबायदि गोजोननाय लाबोदों माने सोरबा नायजानो हायै बेमारिफ्रा फ्रियावनो नायजानो मोन्दों आयुर्वेदिक मुलिया जोंनि थाखाय जोबोद गोनां बेयो जोंनि गोदो आबै आबौमोनहानो बाहायबोखानाय आयुर्वेदिक मुलि दा जोंहा बेखौ सोदांनानै मोनसे गोदान मेचिनफोरजों तयारि खालामनानै जोङो गोदोनि बादि बरि नंला दानिया जुदा रोखोमै बिदिनो बथलनो मानो सिराप जों बेफोरबायदि मोननो हादों आरोखि दा बेनिखायनो आङो जोंनि नार्जारि फार्मनि सामलायगिरि राहुल नार्जारिखौ आङो रोजा रोजा आंनि गामिनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय आरोखि बेसेबांसो रायजो राजाफ्रा बाहागो लादों दा बेवहाय जोंनाव गैयाबाबो 200सो रायजो राजाफ्रा जोङो बाहागो लानानै दं आरोखि नायजाफैदों